खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। जोंनि खुंथायाव थानाय दैदेनगिरि आरो MCL बिथां सावरायग्रा आं दिनैहाय मोनसे बाथ्रा गोसोखांदों। प्रमद बर' BTRनि CM बिथाङा सावरायग्रा बिथांखौ मा खालामखो नङा होमबा? दिनैहाय MCLA हिसाबै बेसे बोसोर थानानै फैखो आरो सावरायग्राया दिनै फिसा फिसौ बिदिनो फिसा एमाउन्टनि गावनि ओनसोलाव कयेकजननो हरदों। बास मोजांनि बाथ्रा, बाख्नायथाव बाथ्रा। बेफोरो सासे MCLA हिसाबै फिसा एमाउन्ट, गिदिर एमाउन्ट हरनो हायाब्लाबो फिसा एमाउन्टनि माखासे फिसा खामानि मावनायखौ जोंबो नुदों। बियो सोंखारि जाथाव नङा, खिन्थु बाख्नाय जाथावसो दै MCLA हिसाबै। फैयै UPPLनि बा टार्माबो बारा गोबाव गैला जोबनो थाखाय। जों हिसाब खालामना नायोब्ला हाइस्ट दंबावो बिदिनो 6 मान्थ नङा होमबा, 6-7 मान्थ बेफोरबायदि दंबावो। माबा मोनसे EM बिबानखौ होबाय। ओरैहाय घनश्याम दास GSPनि बिखौ दिनै बिथांमोना ओंखारबाय, बा बिथांनि बिबानखौ दिनै सोरनो होदों? बिनि पस्टआथ' खालि जानानै दं। जेब्ला घनश्याम दासआ GSPनि माबानिफ्राय ओंखार UPPL बा बिथांमोना जथायै मोनसे सरखार दादोंमोन, बा बिनि बिबानखौ दिनै सोरनोबा होनांगौमोन, नाथाय बेथ' खालि जानानै दंमोन। सावरायग्रा बिथाङा दिनैहाय बिथांखौ जेब्ला बांलादेशआव आं ट्रेनिं होयो, केम्प कमान्डार जायो, अब्लानि समाव बिबो आंनि आन्दारावनो थाना फैनाय। बियो बेफोर गिदिर बाथ्रा नङा। बियो दिनैहाय सानसे समाव आफादाबो फ्रेक्सन जाफिनबाय, गावफिनबाय, एस ग्रुप मोनसे जादोंमोन। अब्लानि समाव बियो सासे दैदेनगिरि, म्यानमाराव थानानै बियो दिनै आफादगिरि जादोंमोन। फैयै मा सागानबो होदों। बिथाङा BPFनि फ्लेग लानानै देरहाबोदोंमोन। बिथाङा सानबाय, दिनै आङो BPFजों जुदि बिथांमोना जुदि खुंथायाव गैयाबा, आं दिनै बिनिफ्राय ओंखारनानै गुबुन मोनसे दोलोआव हानजायाव हाबहैबाय। दिनै बेखौ साननानै बिथाङाबो दिनै हाबबाय। आरो बियो जुदि बेफोरबायदिनो थाबाय थानाय मोनबा बियो गाव डेभेलपमेन्टखौ लाबोनो हागोन ना हायामोन गावनि बाथ्रा, खारन बिनो होनाय नङामोन। फेरेंगाया बिखौ दिनै जेरैबायदि बिगाब बाथ्रा बुङो, इनडाइरेक्टलि बिराद खर' बिजौनिफ्राय आथिंसिम बुस्रोदखायोमोन। बिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय जों मोनथियो, जेरैबायदि एंगेलजों बाथ्रा बुंनाय, बेफोरखौ जों हमनो हायो। थ' दिनै UPPLआवबो हाबबाय, गोबां बोसोर थाबोबाय, 6 मास 7 मास 8 मास बिदिनो बोसोरसे बोसोरनै थाबाय। दिनै फैयै मा जोबनोसै, लास्ट स्टेज, दिनैहाय UPPLआ जोबनायनि लाइनाव फैनो थांदों। मानो जोबनो फैदों बेखौबो बुंदों, आरो बेसेबां थाखा दङ, नेक्स्ट पसिसआव बेसेबां फैसा गारगोन, बिनिबो फैगोन आंनावहाय, लास्टआव एसे बुंलांगोन आङो। थ' दिनैहाय बिखौ बेफोरबायदि ओरैबायदि बुस्रोदनानै दोनखादों। सावरायग्रानो होआसै, थिग आसे, आं मानिदों। दिनैहाय अदालगुरि बायदियाव सन्जय बसुमतारी, जायखौ बुङो सानजारां आफादाव, बिथाङा दिनैहाय MCLA महरै दिनै बेसेबां बोसोर थाना फैखो? प्रमद बर'नि हेंथायै दिनैहाय FIR बा माबा मोनसेबो होद्लायनायखौ जों नुदोंमोन। बिनि उनाव प्रमद बर'आ दिनै आखाइ मुथायाव लानानै जाहाथे बियो जेरावबो थांनो हाया बेफोरबायदि खालामनानै दोनदों। बिनोबो होआसै, जोबथारनायाव बिनोबो होआसै दे, आं मानिबाय, थिग आसे मानिबाय। थेवबो दिनैसिमबो बियो दिनै UPPLजोंनो सिथाबफानानै दं। बिथांमोननो EM मोनसेबो बिबानखौ होनो हायासै। लास्टआवहाय जोबथारनाय मुहुर्तआव सावरायग्रा बिथांखौ मा खालामखो? गाबोन समफोरनो जोबनोसै, दिनै अभारटेकिं लादों। दिनै बिथां खुननै अभारटेकिं लाबाय दे, आफादावबो अभारटेकिं लाखांबाय, ओमफ्राय आरो दाबो समायखिरा मोनसे लाबावबाय पलिटिकेल हान्जायाव हाबनानै। दिनैहाय मा अबस्थायाव दोनदों? मा खामानि हरनो हागोन बियो? मोनसे फाइलखौ बारनो थाखाय जोंनो मास नांगौ।
मोनसे टेबोलनिफ्राय बै टेबोलसिम हरनो, बै टेबोलनिफ्राय बै टेबोलसिम हरनो मास नांगौ। गोदान मानसिफोरा हमनानै ला गोदान कन्ट्रेक्टारासो दिनैहाय ओइ नैबे फाइलखौ इदि बारना हो होननानै बुंबासो बे बारबाय। खिन्थु गुबुन मानसिफोरा जुदि खामानि मोनोब्ला, खामानि हरबायानो बियो मा मावगोन बियो? 6 मासाव मा मावगोन? माखासे प्रसेस जानो थाखाय, माखासे अफिसियेलि खामानि मावनो थाखाय सम नांगौ जानानै फैयो। खारन दिनै बिटिसि बायदि जोंनि बिटिसि अफिसाव ओरैनो सानसे साननैजों माब्लाबाबो जाया, सानसे साननैजों माब्लाबाबो जाया। खिन्थु बावहाय मास मोननै बेफोरबायदि जाद्लायब्लासो एप्रुभखौ जानानै फैगोन। आरो बिनि सायावबो माबा मोनसे जायाबो जानो हागौ। नों पार्सेन्ट होनाय होयिनि खोथा दङ। होनबा दिनैहाय बिखौ ओरैनो ललिपप बायदि खालामनानै जाहोफ्लानानै जादो न' होननानै खुगानिफ्राय थल' बरनना लांफिननाय खालामाखैथ' बिथां प्रमद बर'आ। माबायदि बाइन्डिंआव खालामनानै दोनदों। थ' जोबोद दुखुनांथावना जादों बेफोरो। होयोब्ला बै समावनो बोसोरसे 1.5 बोसोरनि सिगां होनानै दोनोमोनबा हयथ'बा दिनैहाय सावरायग्राया दिनै गोबां माखासे डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ मावनो हागौमोन। आरो दिनैहाय आफादनि सेंग्राफोरखौ माखासे आखायाव लाना दोननो हागौमोन। आं रायलायो, बिजों थाङोबो, गोबां बाथ्राखौ सावरायो। थ' आं दिनै बिनि बाथ्राखौ, बे ससेल' बाथ्राखौ बुंगोन। प्रमद बर'नि माखासे पलिटिकेल बाथ्रा ना जों खोनानो मोन्दों। आं नैबे मोनसेखौ बुंबावनो लुबैदों। आं सावरायग्रानि टपिकखौ एसे दोनथ'नोसै, दान्दिसे फैफिननोसै नैबे प्रमद बर' बिथांनि। खोनानो मोन्दों जोङो UPPLनि माखासे दैदेनगिरिफोरनिफ्रायनो, खुगानिफ्राय खोनानो मोन्दों जों। बेसेबां सैथो मा आं बेखौ बुंनो थांला। जायखिजाया 2025आव खोनानो मोन्दों जे जोङो फैसानि सायावसो बाहायगोन। सोरबाया दिनै सोरबा पलिटिकेल हान्जाया दिनै गोबां फैसा जमा खालामनानै दोनदों। लोगोसे UPPLनिफ्रायबो 400 करोड़ 2025आव गारगोन। बेखिनि बाथ्राखौ जों खोनानो मोन्दों। बेसेबां सैथो बेसेबां मा जों जाय हक खोनानाय बाथ्राखौ एसेब्लाबो UPPLनिफ्रायनो जों बेखिनि बाथ्राखौ खोनादों। आरो खोनानो मोनबावदों आङो 10 बोसोर चिफ महराव जाना थानो मोननांगौ। ओरैहाय पलिटिकेल हान्जाया मा जायो जाया आं बेखौ नांजाया। आरो बिबाना मा मोनो मोना, मा दायित्व होयो होआ, बेसेबां पावार थायो थाया, आं बेखौ बुंनो रोंला। खिन्थु आंनिया चिफ महरै 10 बोसोर आं थानांगौ। बेखिनि बाथ्राखौ जों खोनानो मोनो। बेसेबां दुखुनांथावना। दिनै रायजो राजाया आंखौ सापर्ट खालामबासो आं दिनै 10 बोसोर थानो हागोन। आंखौ जुदि सापर्ट खालामाबा रायजो राजाया आंखौ जुदि सापर्ट खालामा, आं माब्लाबाबो 10 बोसोर थाया। दिनै 15 बोसोर सोरबाया दिनै सापर्ट खालामदोंमोन, दिनै थादों। बिनि उनाव गोदान सरखार फैनांगौ। ओंखामखौ गोदान जानो लुबैयोना रायजो राजाफ्राबो, गोदान बाथ्राखौ खोनासंनो लुबैयो। दिनैहाय UPPLनिखौनो जों लुबैदोंमोन, मोजां बाथ्रा खोनासंगोन, मावगोनबोदां, खामानिफोरखौ मोजां मावगोनदां, बेफोरबायदि जों खोनानो मोन्दोंमोन। खिन्थु जों मा नुनो मोनखो? आरो रायजो राजाया दिनै मा मोनखो? जायाखै नङा जादों, मावाखै नङा मावदों। नोंथांमोनाबो जों मावद्रायाखै बेखौ बुङा, आं बुङा, रायजो राजायाबो बुङा। UPPL हिसाबै खामानि मावथ्राखै बेखौ रावबो बुङा, मावदों। नाथाय दा जोंनावहाय जेरैबायदि डेभेलपमेन्ट जानांगौमोन, दिनै जोंनि BTR एकर्डनि दफायाव कयेकथा जोंना लिरनाय दङ, बा मोननैसो फेक्टरिनो बा बायदि रोखोमनो कलेजनो ना, नैबे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङावनो मोनसे बेसेबां मा कलेज दङमोन, बेखौ आं बुंलायना बार बुंबाय थानांगौबो दरखार गैया। एसे बै सुबुंफोरा लाजिगोन। बेफोर दफाफोरखौ मानो मोजाङै मावफुंनो होनो हायाखै? ना बेफोरावनो एसे जों बुजिनानै मोनो जे बेखौ मावाखै। BTCआव जाखिनि पेकेज फैदोंमोन, बे पेकेजफोरखौनो मानो दिनैहाय खामानि डेभेलपमेन्टनि खेथ्रआव, डेभेलपमेन्टनि बिथिङाव मानो मावनो हायाखैमोन? आं नैबे मोनसे बाथ्राखौबो बुंगोन, जों फेस्टिभेल खुङो गोबांनो, नर्थ इस्टआवनो फेस्टिभेल, हर्नबिल फेस्टिभेल खुङो। सोरबा दिनै नागाफ्रानो दिनैहाय फेस्टिभेल खुंदों। आरोबाव नै दिमा हासावआवबो दिनै फेस्टिभेल जाबावो। गोबां जायगायावनो जोंना नलेज फेस्टिभेल खुंदों। साबेसे नलेज मोनखो? आरो माबायदि नलेज होलांखो?
बेबो थिगैनो दं नलेज फेस्टिभेल खुंनाया आरो नैबे महोत्सब आं बेखौबो गाज्रि होना नाथाय बेफोर महोत्सब खुंनाय बा माबा मोनसे खरस खालामनाय बैयाव खरस खालामनायखौ जुदि जों बहाबा खामानियाव लगायनानै होयोमोनबा बेसेबां मा जागौमोन रायजो राजाया दिनै नोंथांमोनखौ बोजबगौमोन रायजो राजाया दिनैहाय जों बेफोरबायदिखौ लुबैयाखै रायजो राजानो मा नांगौ दिनै जोंनि बिटिसिनि लामानि अबस्था खमसे खम बिटिआर सिएम जों बिटिआर जों माबायदि साबगोन बिटिसि गासैबो अफिसियेलि दाथ' बिटिसिनो फैजोबो नालाय ओंखायनो बे बिटिसियाव जेसेबां पेकेज फैयोमोन बा डेभेलपमेन्टनि थाखाय बेसेबां फैयोमोन बेफोरखौ लामा खामानि मावनायाव मुखुब खालामना होबानो जायो दिनैहाय आंनि बे 5 बोसोरा आंनि जेसेबां डेभेलपमेन्टनि फैसा फैयो बे आंनि पकेटाव हाबगोन नाथाय नेक्स्ट 5 बोसोराव आं रायजोनि खामानि मावगोन बे जायाथ' रायजो राजाया एफाराब बुद्धु नंला रायजो राजाया बेफोरखौ हिसाब खालामो जाय आबाद मावनानै जाग्रा बिथांमोनाबो हिसाब खालामो जायनि जाहोनाव दिनै गोबां रायजो राजाफ्रा गामि ओनसोलनि रायजो राजाफ्रा रायखाङो 1500 कौटिखौ हरबायनो बबेयाव बाहायगोन नलेज फेस्टिभेलाव बाहायबाय बे महोत्सबाव बाहायबाय बे बहाबा बायदि रोखोम फिसा फिसौ माबा खालामनायाव बाहायबाय बे अंकआ दं रायजो राजानाव जोंनियाव बे अंक गैया जों लुबैदों डेभेलपमेन्ट जानायखौ एनडिएफबिनि माखासेफोरनो दिनैसिमबो होनो हायाखै रायजो राजा नुगासिनो दङ ना जायखिजाया आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै नैबे बिथां प्रमद बर' सारनि 400 करोड़ाबा हले एसे राइट जानानै दङ नैबे 2025आव रायजो राजाया इउपिपिएलनिफ्राय एबारावहाय भट बिनो थाङोब्ला फैसा बिनाया खमथि जानो नाङा बेफोरबायदि आरोखि बिथांनि लुबैनाया 10 बोसोर सिएम जानो लुबैनाय बायदि आं खोनादों आरो जागोन ना जाया दिनै इउपिपिएलनि महरा थागोन ना थाया महराथ' थागोन पार्टी हिसाबै थागोन थाद्राया नङा आं बेखौबो बुङा जे थाया थागोन किन्तु सिएमआ बिटिआरनि सिएमआ थानो सिएम जानो मोनगोन ना मोना आंहा एसे डाउट दं खारन बिथांमोना इउपिपिएलआ दिनैनि दिनाव थांनाय बाराव बेसेबां मोनदोंमोन भटखौ बिनिबो खमसो मोनबावनो हागौ बे बाराव सोर थांगोन गणसेम जिएसपिआबोथ' दं जिएसपिआबो नागारा बे बाराव जिएसपिआबो नागारा बिसोरबो जायगा लाना जायगा देरहागोन आरो बिपिएफआबोथ' बिपिएफ देरहाखानानै दं मालाय बिसोरना 10-11थासोआ जाय हक बिसोरना आवगोल 17टा देरहादोंबा 15टा 10-11थासोआ थांनो हागौ होनबा इउपिपिएलनिफ्राय माइनास खालामबावदो कयेकटा बिजेपिनिफ्रायबो देरहानानै फैगासिनो दं कंग्रेसनिफ्रायबो मोनबाया फैगासिनो दं जिहेतु सार गर्जन सारानो दाखालिनो बुंखाबाय जोंनिफ्राय कंग्रेसनिफ्राय साफाया देरहानानै दं एआइइउडिएफनिफ्रायबो नायबावदो एबाराव सोर आरो निर्दलियाफोर दङ बे बिथिंखौ बेफोरखौ जुदि अंक खालामलायोब्ला ना इउपिपिएलआ थागोन ना थाया आंहा मोनसे सन्देह देरहागोन ना देरहाया बेफोरबायदि जि हाराव खामानि मावनांगौमोन रायजो राजानो जेरैबायदि माखासे डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ हगारनांगौमोन बेफोरबायदिखौ जों नुनो मोनाखै जाय हक रायजो राजा नोंथांमोन 2025आव नैबे इउपिपिएल सरकारनिफ्राय पकेट गरम खालामनो हासिगोन थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै गेजेराव जुदि माखासे गोरोन्थि बाथ्रा बुंदोंबा गासैबो रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि